जतनानो हामबाय जों दिनैबो फैनाय 28 फेब्रुवारि 2026 जोंनि बबाग्रा दागेमा बाय जोंनि हाथाय कटर अर्थात जोंनि बर'म रावा हांगार स्ट्राइक अर्थात जोंनि जाया नङा गारि खायसा अरनिय जोंनि सोबा সেই सोबाव जों जोंनि बबाग्रा जोंनो दागेमा बाय जोंनो कबकमा बाय जोंनि गमिति जिल्लानि 32 माटाबारि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंथि जों जोंनि पुरा जोंनि जे माटाबारि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सियाव जों प्रथमत अवस्थाय महारानी बीसी निथेके जों शुरू खाइगै जों कलेज तरीके ब्रह्मसरा तरीके हागै पुरा जोंनि माटाबारि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिनि जोंनि पुरापुरि जों जोंनि तांसिनाय सारा जोंनि त्रिपुरा राज्योनि जे सातकजामानि प्राय 70-72 बছर जोंनि त्रिपुरा सारक जरा पलिटिक्स थोंख्रों रावबाय जों सातकजागै जों मासाया मानुंया जोंनि गोबांमा अमाहायखि जों सातकजामानि बिसिंथि जों दिनैबो पलिटिक्स थोंख्रों रावनि याकनि थेके मुक्तमानि बांगै जोंनि बबाग्रा एकटाइनो कक सागो थामसानि बिसिंथिनो जों एकटा जोंनि लामा थावनि लामा एवं से जोंनि थावनि लामा असबावा जतनो जोंनि हास्टेनि त्रिपुरा सालु करनो अबावनि थांगो एवं जोंनि 28 तारिखनि जे जोंनि जाया नङै गारि जे जोंनि सोबा असबावा जतनो जोंनि माफानि समान बा जोंनि बिबि बुता जोंनि हानक बा आनि साकसालायरगनो जोंनि बसकां 28 फेब्रुवारि 2024 जोंनि हाथाय कटर अर्थात बरमुरा असबावा फाइगै जतनो सहिता फाइबे बेजनि जों माकबक जागो कारण जों नायखांखे जों जतनो साइमोन जों 70 बছर 72 बছर जों विभिन्न राजनैतिक भावे बा विभिन्न कौशल बादे जोंनि त्रिपुरा सारकनो एमन भावे जे जरा नेशनल पार्टी खायनाय रक जोंनो थांमानि बांगै जों तांसिनाय बबाग्रानो जों लगेरावा नांसिनाय बबाग्रानो लगेरया हांखे जोंनि बोसाबोतै जेनेरेशन टू जेनेरेशन जों बसकांगो तै बिसिनि तंकेसेसा केसें थांनाय हाइलबांगै जों अरन थेके मुक्तमानि बांगै जतनो जोंनि थामसागो फाइबे दिहिनै जों कबक